सिखाव होननानै बुङोब्ला बिसोरा जेबो अनखांनाय सुबुंथिनि धोरोमानो गैया। सिखावनि गाहाय आखुथाया बेखौनो फोरमायो गुबुननि धोन दौलतखौ खावनायल'। बेबायदिनो जादों हरनि समाव लाखिनानै दोननाय गंबा एलपिजि गेस टेंकि गारिनि गासै मोन 19 टायारखौ सिखावा लानानै थाङो। मिथिनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 3 नं राजा लामानि साखाथि बसनगावआव सिनाय मोनै सिखावा हरनि खाबुखौ लानानै गंबा एलपिजि गारिनि टायारखौ खुलिनानै लाना थाङो। बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि मिथुन बसुमतारीनि लानाय एक्सक्लुसिभआव खावनानै लांजानाय सुबुङा मा फोरमायदों फै मिथिना लानि। जोबोद दुखुनांथाव खौरां थारैनो नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नैबे बसनगाव दुथां सिखावफोरा एलपिजि गेस टेंकि गारिनि माखासे साखाफोरखौहाय थांनाय हराव सिनाय मोनै सिखावा गासै गंबा एलपिजि टेंकि गारिनि साखाखौ खावनानै लाना थांदों। नैबे समाव केमेरा पार्सन बिथांखौ आं नैबे फारि फारि दिन्थिनो थाखाय खावलायदों। थारैनो जोबोद दुखुनांथाव बे नुथायानो जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नैबे बसनगाव दाब्बा साखाथियाव नैबे एलपिजि टेंकि गारिखौ माखासे दुथां सिखावफोराहाय हरनि समाव गासै साखाफोरखौ खुलिनानै लांनायखौ नुनो मोन्दों। नैबे समाव नैबे एलपिजि टेंकि गारिनि सालायगिरि बिथां ड्राइभारनाव आं नैबे जाथाया माबोरै जानो मोनखो सोंनो थाखाय सिगां फारसे आवगायनि। माबोरै जानो मोनखो आदा बेयो? जानाया माने जोङोथ' जेनेबा आं दाख्लैसो फैदों। दाख्लै फैनानै गारिखौ दोननानै थांदों आरो आंनि गारिखौ बाहायनो। ओमफ्राय दोननानै थांबाय। ओमफ्राय दिनै फुङाव आरो खबर मोनबाय, लोगोफ्रा फन हरबाय आरो। ओमफ्राय लोगोफ्रा फन हरनायाव आं बिसास खालामबावाखैमोन आरो। बिदि आरो जोङो आजि 5-6 बोसोर दोनबाय ना, दिनैसिम माने जेबो जाफेराखैमोन। ओमफ्राय बेदि टायार लांदों होननानै आं बिसासा गैयामोन आरो। ओमफ्राय बोरै बोरै हराव गोमानानै थाखो मथथे गासै 19टा टायार लानानै थांदों आरो। बे गासै जों गंबा गारिनिखौ 19टा टायार लानानै थांदों आरो। सासेबो ड्राइभारफोरा बे सासे माने जोङो ओरैबायदि जादों माने जों लकेल मानसि नालाय ओरैबाबो जोंनिनो एरिया बायदि साननानै लानानै जोङो माने न'आव थाङो। ओमफ्राय गारियाबो थाब खालि जाया नालाय गुवाहाटियाव। ओंखायनो जोङो माने उनाव जेब्ला खालि जायो होमबा थांनो लुबैयो आरो। थांनाय जायो खालि जानोसैबा साननै सानथाम सिगां। ओमफ्राय बिदिनो बिसासाव दंमोन आरो जों गावनि एरिया होननानै बा गावनि गामि खाथिनि होननानै आरो। ओमफ्राय बे बिसासाव गालांनाय जायो आरो गारिखौ। ओमफ्राय जाफेराखैमोनबो आजि खमैबो 5-6 बोसोर जाबाय जों बाव लाखिनाया, दिनैसिम गोमाफेराखैमोन आरो। ओमफ्राय नै दिनै मोनायाव हथात बोरै जाखो बेखौ दा जोंबो बुंनो हायासै आरो। थानायाव थांदोंमोन, थानायाव होबाय जों एसे, थानायावबो बुंबोबाय आरो बाथ्राफोरखौ। ओमफ्राय थानायाबो होनदों दे जों एसे दायथ' लासिगोन होननानै बुंदों आरो। ओरैनो नैबे जिहेतु सिगांनि साखाखौ खुलिनानै लांदों, बे साखा खबसेयाव बेसेबांखिनि बेसेननि रां खरस जायोमोन? साखा खबसेयाव खमायाव रिंजों टायारजों लानानै 20,000सोआ लाखा। 15-20 हाजार आरो 15 हाजारा टायारानो माने 20 हाजारसो ला आरो रिं मोनसेयावनो, रिंजों टायारजों आरो। ओमफ्राय जेन'बा बेनाथ' दा नै 6टा टायार लांदोंना नैबे गारिनिखौ, बेनिखौ 6टा लांदों। ओमफ्राय आंनिखौ मोननैल' लांदों आरो। ओमफ्राय थाव खमैबा 200 लिटारसो दंमोन, बेखौबो लांबाय आरो बेबायदि। मा खावलायनो सानो जाहाथे दा जाहाथे माने पुलिसाव एसे होदोंमोन जोङो, दा मोनफिनो ना मोनफिनबा जाहाथे जों पुलिसनिफ्राय जाहाथे मोनफिनोबा जों गोजोननाय मोनगोन, बेनो আৰু। মোৰ নাম ৰহেন ৰায়, মই এই গেছ গাড়ী চলাওঁ। আমাৰ আজি ৰাতিপুৱা এটা লগে ক'লে আহি মানে বোলে তোমাৰ টায়াৰ আৰু তেল হাৰাইছে এনেকৈ শুনা পালোঁ। আৰু তাৰ লগে লগে মই আহিলোঁ। আহি মানে দেখা পালে যেন মোৰ গাড়ীৰ পুৰণা টায়াৰ কাৰণে খোলা নাই, আৰু মোৰ টায়াৰ খোলা নাই যদিও তেল হাৰাইছে 200 লিটাৰ। আৰু গাড়ীৰ পৰা এই কিবা খুলি মানে জেক 2টা লৈ গৈছে। এইখিনি বাকী দেখিলোঁ ইফালে মোৰ লগৰীয়াগিলাৰ যিমান কিবা আছে চব টায়াৰবিলাক কাৰোবাৰ 4খন কাৰোবাৰ 2খন এনেকুৱাকৈ খুলি লৈ গৈছিলে। ঘৰৰ ওচৰত থাকে। মই মানে ঘৰত আছিলোঁ আজি, মানে 2 দিন মানে হ'ল আহি ইয়াত। आङो सानबासोआनो जाबाय। आं मैया बायदियावनो थांनो नागिरदोंमोन, ओमफ्राय थांनाय जायासै मानसि न'आव लोमजानाय मानायजों। ओमफ्राय दिनै फुङाव थांनो नागिरनायनि माबायावनो गारिया ओरैबायदि फंबायासो नैबेयाव जोंनि माबा दङ आब' ओमफ्राय गुमै दङ। फुङाव बिसोरो बेयाव मोसौ बोरमा खाफैयो, बिसोरसो बै फंबायनाव खोन्थाहरदोंमोन। ओमफ्राय फुङाव फंबाया खोन्थाहरनायनि उनावसो आं मिथिनो मोन्दों आरो। आंनिबो साखा खबथाम लांदों, ओमफ्राय थावा 180 दंमोन, बेखौबो ड्राइ खालामनानै लांजोबदों।
सिखावखौथ' नुनो मोनाखै जाहैबाय दा पुलिसनि माबायावबो थांदोंमोन थानायाव बुंदों बिदिनो केस माबाखौ सेस्था खालामगोन होननानै बुंदों आरो ओमफ्राय बेनिफ्राय जोंखौ एसे एनै माबाबाय दा मालिकजों मोजाङै रायज्लायग्रो माग्रो होनना बुंबाय दा बेयावनो मानाय जाबाय आरो बेसेसो टाइमाव लांदों होननानै सन्देह सानो नोंथांमोनहा मोनायाव लांदों बियो 3टा 12टा बेफोरबायदियावनो जागोन मोनायाव जेनेबा जिखुनु टाइम हराव लांनाय जाबाय आरो जोंबो एखमबा फैयो थायो ओमफ्राय एखमबा थानायबो जाया बिदिनो न'आव खामानि बायदिसिना बेस्थ' थायो नालाय न'खराव मानसि गैयिजों बेसेसो समायाव नोंथांमोनहा बे गारिखौ बाव दोनफैयो जोङो एखमबा सानावबो फैयो जेनेबा एखमबा 6 दिन जायो एखमबा सानबा जायो एखमबा सानब्रैबो थानाय जायो खुनु माबा गैया सोरबा एसे गोबावबो थानाय जायो दा बे गोबाव थानाय हिसाबाव माबा मोनसे जाम बारा बुरजा नाङोबा जोंना गेस गारियालाय अनलाइनाव नालाय अनलाइनजोंसो नाम्बार नाङो ओंखायनो बुरजा जाम नाङोबा माने थानाय जायो आरो एसे गोबाव बेनो आरो दिनै थांनाय हराव बेसेसो टाइमाव थाङा नोंथांमोनहा बेनिफ्राय आङो थांनाय सुनिबार खालि फैदोंमोन ओमफ्रायथ' मैया रबिबार खालियावबो फैनाय जायासै ओमफ्राय नै दिनैसो थांनो ओंखारदोंमोन आरो आं साबेसे मालिकनि दं बेयाव गारिया गासै गारियाथ' सब बेलेगसो सिंगेल मालिक दा दंनायाथ' गारिया मेला दङ ओरैनो कम्पानियाव थेवबाबो जोङो बेयाव बेलेग आरो थारमाने गंसे माने सासे बिगुमानि गैजोबा आरो बहानि गारिया गारिया माबा गुवाहाटीनि जोंनाथ' गणेश माबा मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा reality.publicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन